दोनोना दस बोसोरनिखौ फवासेल' होनसिगोन नालाय बे दस बै गाहायाव जेनेबा बेखौ मोनथाम सिंथाम रानना होनाय जाबाय बे जेनेबा कम्पानिखौ मोनथाम रानना उन्दैफोरनोबा जानाया बेदर बासिथारनांगोन सामब्राम पियाज सामब्राम गुफुर बासिथारनांगोन जोबजासिम सानफ्रोमबो औ सामफ्रामबो जौ औ दैलिक बेखौ लोंबा दैलिक मिरामिस मिथिबाय लोङै खालि थायोब्ला जानो हागोन बेदरखौ मिथिबाय बेखौ बेदर जायोबा दोनथ' लोंनाङा सानथाम सानब्रै लों मिथिबाय दा ओमफ्राय बेदर जानो लुगैबा जाथ'दो अखानायै लोंफिनदो औ बिदि गिदिरनिया खफानै होनदो औ खफानै बे 10 बोसोरनिखौ खफासे औ बेबायदि बिदि खालामनानै लोंहैबानो जाबाय ओरैनो आरो 2 बोसोरनिया लोंजागोन हाफ हो बिसोरनो गाइखेर जानायफोरनो ओमफ्राय दाहो आरो देहाफ्राव एसे उसुबिदाफोरबा दौ एसे बिदि आरो ओमफ्राय नोंसोरो लोमजानाय मानाय होखांनाय मोनोब्ला गावनो सोंहरबानो जाबाय फन नाम्बार लानानै थांनानै संनो हायो हानाया दा जाखो जाख्ला खालामनायाबो बोरैबाबा लाफा बायनायाव लाया दा जाथारो मालाय मा खालामनो खालामना होदो ओमफ्राय नोंसोर लोंथारग्राफ्रा दाजासै आरो लोंग्राफ्रा थाथोंसै जाग्राफ्रा जाथोंसै दांनाया बे जादों आरो बेदर दांबा दादां औ बेदर दांबा दादां